खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय बावहरबाय स' फरायसा लोगो नोंथांमोन बे जाबाय चेप्टार 3 नि आद्रा थानाय जा कुइसनफोर दङ डिसकास खालामनो गोनां बेखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन स' थांखांनाय जा भिडिअ होदोंमोन नोंथांमोननो बे भिडिअ जोङो गासै 2021 निफ्राय 2019 सिमहालागै जोङो प्रिभियास इयरनि कुइसन पेपारखौ डिसकास खालामखांबाय आरो दिनै बे भिडिअ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों 2018 निफ्राय जागायनानै 2015 मायथाइसिम मा फैदोंमोन बे चेप्टार 3 आव स' गोबाव खालामालासे भिडिअखौ जों स्टार्ट खालामसै दा गिबियाव नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय बे जाबाय नाम्बारिं कुइसन होदों आङो 1 2 3 बिदिनो मोनसे नाम्बारिं होनानै बेबायदि जागायदों दा बे जाबाय फैयै 11 नाम्बार मोनफैबाय आरो सिगांनि जा 1 2 बेखौ नोंथांमोना नैबे चेप्टार 3 नि पार्ट 1 आव मोननो हागोन स' जायफोर फरायसा बिथांमोना बे भिडिअखौ नायाखै नोंथांमोना नायनानै ला बेनिफ्राय दा बेवहाय सोंदों जामु दोनग्रा आइजेंफोराव टिननि थोरफो होनाय जायो आरो जिंनि थोरफो होनाय जाया मानोना दा बेवहाय बे जाबाय नोंथांमोननि बिजाबावनो दंखायो दा बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी आ जागोन जिंगा टिननिख्रुइ सांग्रांसिन बेयो 2018 मायथाइयाव फैदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट सोंलुखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय 12 नाम्बारनि ए सोंलुआ जाहैबाय आयरन 2 सालफेट गलिलावाव जिंकखौ होदेरोब्ला मा नुनो मोनगोन सोमजिनाय रासायनारि फिनजाथायखौ लिरनो होदों दा बेवहाय बी नाम्बाराव दङ जाहोन हो बे जाबाय गुबुन मोनसे सोंलु बेवहाय 1 नाम्बाराव बेबायदि दङ नोंथांमोना नुनो मोनखादों बेखौ बे गासैबो सोंलुआनो बिजाबाव दङ आरो नैबे जा नोंथांमोना बेनि जाहोन होनि जा 1 नाम्बारनि सोंलु बे 1 नाम्बार सोंलुआ जाहैबाय 2015 मायथाइयाव फैदोंमोन बे सोंलुआ बेनिफ्राय आरो बिदिनो नाम्बार 2 दङ सडियाम पटासियाम आरो लिथियामखौ थावाव सोमना दोननाय जायो बेनिफ्राय नाम्बार 3 आव दङ एलुमिनियामा जोबोद सांग्रां धातुब्लाबो बेखौ संनाय दो बानायनायाव बाहायनाय जायो आरो नैबे नोंथांमोना जे नुबाय बेवहाय नाम्बार 3 कुइसन बे सोंलुआ जाहैबाय 2015 आव फैदों बे कुइसन नाम्बार 3 आरो कुइसन नाम्बार 1 आ 2015 आव फैदों आरो गुबुन फारसेथिं बे नैबे जा सोंलु बे 2018 नि सोंलु बेनिफ्राय दा बेनि फिननायफोरा बेबायदि जागोन स' नोंथांमोना नुनो मोनबाय बेनि फिननायखौ बेवहाय ए नाम्बारनि जा फिननाय बे फिननाया बेबायदि जागोन जिंकआ आयरननिख्रुइ सांग्रांसिन बेखायनो आयरन सालफेट गलिलावनिफ्राय दैखारजायो आरो आयरन सालफेटनि गोथां गाबा गुफुर जालाङो बेनिफ्राय सोमजिनाय रासायनारि समानथाया जाबाय जिंकजों बे आयरन सालफेटआ फिनजाथाय जाबाय फिनजाथाय जानायनि उनाव जिंक सालफेट आरो आयरना बेबायदि सोमजिगोन गुबुन फारसेथिं जा सोंलु बी बे सोंलु बी नि 1 नाम्बार बेनि एन्सारा बेबायदि जाहैगोन प्लेटिनाम सना सिलभारफोरा सांग्रांथि गैया आरो बिसोरनि बिखुङा गोजों बेखायनो बिसोरखौ गहेना बानायनायाव बाहायनाय जायो बेनिफ्राय 2 नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन बीनि 2 नि एन्सारा सडियाम पटासियाम आरो लिथियामफोरा जोबोद सांग्रां धातु बिसोरखौ बाराव लाखियोब्ला अर जोंखाङो बेखायनो बिसोरखौ थावाव सोमना दोननाय जायो बेनिफ्राय नाम्बार 3 आव नोंथांमोना नुनो मोनदों एलुमिनियाम गावनि बिखुङाव सांग्रांथि गैयै एलुमिनियाम अक्साइड थोरफो सोमजियो बेखायनो बेखौ सांग्रां धातुब्लाबो संनाय दो बानायनायाव बाहायनाय जायो दा बे मोनथाम सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट गुबुन मोनसे सोंलु दङ बेखौ नोंथांमोना जा 12 नाम्बारनि सोंलु बे 12 नाम्बारनि सोंलुखौ नोंथांमोना हायाब्ला बे 13 नाम्बारनि सोंलुखौ लिरनाय बे जाबाय थांनाय जा HSLC 2018 आव फैनाय आं नोंथांमोननो बेवहाय अरखौबो होनो नागिरदों थामहिनबा बेखौ हायाब्ला गुबुन मोनसे बेबायदि फैखायो बे मोनसे मोजां खाबु नोंथांमोना बेखौ हायाब्ला गुबुन मोनसे जायखौ नोंथांमोना गोरलै नांदों बेखौ लिरनो नाजाब्लानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय धातुफोरनि सोदांनाय बुङोब्ला मा बुजियो बेवहाय गोग्गो नङि धातुफोरखौ सोदांनायनि गुवारै बाहायजाथाव आदबखौ मख' एन'ड हाब्रु माखौ बुङो बे जाबाय ए नाम्बारनि सोंलु बेयाव दङ 3 मार्क्स बेनिफ्राय बी नाम्बाराव बेखेवनो होदों बेनिनो 1 नाम्बारा जाहैबाय सिलभार थामहिनबा रुपानि आइजें एबा गहेनाखौ बारनि आबहावायाव दसे सम दोनोब्ला गोसोम जायो बेनि सोंलुआ बेबायदि बेनिफ्राय नाम्बार 2 दङ कपारआ बाराव थानाय सिदोमा कार्बन डाइ अक्साइडजों फिनजाथाय जानायनि जाहोनाव बेनि जोंखोल मुगा गाबा जालांनानै गोबा जालांनानै जोबनायाव एसे गोथां जायो दा बे सोंलुनि फिननायफोरखौ आं नोंथांमोननो होनो नागिरबाय बे जाबाय 2018 आवनो फैदोंमोन बेबो दा फरायसा बिथांमोना सिलेबासखौ नायनानै फराय जोङो गासैबो भिडिअफोरावनो बुंबाय थाबोनाय जादों नोंथांमोना जायफोर 2022 मायथाइयाव एग्जाम होगोन बिथांमोना सिलेबासखौ नायनानै फराय आरो आं नोंथांमोननो जा बेवहाय एन्सारफोर लिरनाय दङ बेफोर
सिलेबासाव फैनायबो दङ आरो फैयैखौबो आङो होफानाय जाहैदों। स' नोंथांमोना सिलेबासखौ नायनानै जायखौ इम्परटेन्ट दङ सिलेबासाव बेखौ नायनानै फरायनो नाजा आरो सिलेबासाव फैयै सोंलुफोरखौ नोंथांमोना नायाब्लाबो जागोन, बेखौ स्किप खालामनानै सिलेबासाव फैनायखौल'सो नोंसोरो प्रिपारेसन खालामब्लानो जाबाय। स' आं लास्ट इयारनिखौ होजोबनो सानदों, बेखायनो गासैखौबो होजोबनाय जादों नोंथांमोननो। बेनिफ्राय बेवहाय बेनि जा सोंलु, बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। बेवहाय ए नाम्बारनि जा फिननाय बेबायदि जाहैगोन। धातुफोरखौ बिसोरनि फेरखोनानिफ्राय बिजिरख'नाय आरो गोग्गो नङि धातुफोरखौ सोदांनायनि उनाव गुवारै बाहायजानाय आदबखौनो धातुफोरनि सोदांनाय होनना बुंनाय जायो। बेनिफ्राय बेवहाय बेबायदि जाहैगोन। बिनि जा सेकेन्ड पार्टनि एन्सार बेफोरबायदि पेरेग्राफ चेन्ज खालामना जों लिरनो हायो। गोग्गो नङि धातुफोरखौ सोदांनायनि गुवारै बाहायजाथाव आदबा जाबाय मोब्लिब बिजिरख'आरि सोदांनाय। बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे सोंलुनि जा पार्ट दङमोन, बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन। एन'ड हाब्रु माखौ बुङो, बेनि फिननायखौ बेबायदि लिरनो हायो। मोब्लिब बिजिरख'आरि सोदांनाय आदबा गलिग्रा मैलाफोरा गलिलाव थाङो, नाथाय गलियै मैलाफोरा एन'डनि थालायाव गोदि जयो आरो बेखौनो एन'ड हाब्रु बुंनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेखेवना लिरनाय होनाय जा सोंलु, बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। बेनि बिनि 1 नाम्बारनि फिननाय बेबायदि। सिलभार, थामहिनबा रुफानि आइजें एबा गहेनाखौ बारनि आबहावायाव दसे सम दोनोब्ला गोसोम जायो, मानोना बेयो बाराव थानाय सालफारजों फिनजाथाय जानानै सिलभार सालफाइडनि थोरफो सोमजियो। बेनिफ्राय 2 नाम्बारनि जा सोंलु, बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। कपारा बाराव थानाय सिदोमा कार्बन डाइ अक्साइडजों फिनजाथाय जानायनि जाहोनाव बेनि जोंखोल मुगा गाबा गोबा जालांनानै जोबनायाव एसे गोथां जायो, मानोना कपारा बाराव थानाय सिदोमा कार्बन डाइ अक्साइडजों फिनजाथाय जायो आरो बेनि मोदाननाय मुगा बिखुङा लासै लासै गैया जायो आरो गोथां थोरफोखाय बे गोथां मुवाया जाबाय कपार कार्बनेट। स' बेबायदि लिरब्लानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानैबो लिरनो हागोन आरो जायफोर फरायसा बिथांमोननो नैबे पिडिएफखौ नांगौ, बिथांमोना डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय दङ, बेवहाय एप्लाइ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना बेफोरनि पिडिएफखौ मोननो हागोन। स' गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौबो नोंथांमोना मोननो हागोन, मेथ्स, साइन्स बा इंलिसफोरखौ नोंथांमोना मोननो हानायनि बेवहाय राहा दङ। बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेनि अनगायैबो बे भिडिअखौ पस्ट खालामनानैबो नोंथांमोना लिरनानै लानो हायो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 14 नाम्बार। बे जाहैबाय 2017आव फैनाय, जोङो 2018आव फैनायखौ डिसकास खालामखांबाय आरो बेवहाय सोंलुआ जाहैबाय गाहायनि बबे धातु अक्सिजेनजों गोख्रोङै फिनजाथाय जायो। बेनिफ्राय बेवहाय दङ सडियामा जाहैगोन राइट एन्सारा, 2017आव फैदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय 15 नाम्बार। बेवहाय ए नाम्बारा दङ सरासनस्रा बिदुङाव लाव लाव अबस्थायाव थाग्रा मोनसे धातुनि मुं लिर। बे जाबाय स्पेसियेल एग्जामिनेसन 2021आवबो फैदोंमोन आरो गुबुन फारसेथिं बेयो 2019आव फैनाय बे गासैबो सोंलुआ। बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ बिदिन्थि होनानै खनियारि संख्रि आरो फेरखोनानि फारागखौ लिरनो होदों। बेनिफ्राय सिनि ए नाम्बाराव दङ सासे फरायसाया सामुस गंसेयाव सालफार गुन्दै लानानै बिदुं होदों, बेनिफ्राय ओंखारनाय गेसखौ फरायसाया मोनसे टेस्ट टिउबनि मोखांखौ उल्थायनानै बुथुमबाय। बेनिफ्राय गेसनि जाथाया मा जागोन जेब्ला गोरान लिटमास पेपाराव फोनाङो आरो 2 नाम्बाराव दं गिसि लिटमास पेपाराव फोनाङो। बेनिफ्राय बि दंबावो बेवहाय सि नाम्बारनियावनो आरो बेबायदि कुइसन दंबावो सोमजिनाय फिनजाथायनि मोनसे समानसु समानथायखौ लिरनो होदों। स' बे 15 नाम्बारनि जा सोंलुफोर नुदों नोंथांमोना, बे सोंलुफोरा 2019 मायथाइयाव फैदोंमोन आरो बेखौ नोंथांमोना लिरनो हायोब्ला 5 मार्क्स मोनगोन। आरो गुबुन फारसेथिं बे ए नाम्बारा 2021 मायथाइयाव फैदों। दा बेफोर सोंलुनि फिननायफोरा जाहैगोन। बेवहाय ए नाम्बारनि जा सोंलु, बे ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन। सरासनस्रा बिदुङाव लाव लाव अबस्थायाव थाग्रा मोनसे धातुनि मुङा जाबाय मार्कारि, जों बयबो मिथिगौ। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय जा सोंलु मोनदोंमोन जोङो, बेवहाय बि नाम्बारनि जा सोंलु बिदिन्थि होनानै खनियारि संख्रि आरो फेरखोनानि फारागखौ लिर। स' गिबियावनो बे सोंलुआ सिगां थानायखाय बेखौ होफैनाय जायाखै एन्सारखौ। बे जायफोर फरायसा बिथांमोना सिगांनि भिडिअखौ नायाखै, बे जा सोंलु बे सोंलुखौ नोंथांमोना मोननो हागोन। बेनि फिननायखौ HSLC 2020आव फैदोंमोन आरो नैबे सोंथि नं 7B नाम्बारखौ नोंथांमोना नायोब्ला बेखौ मोननो हागोन। थामहिनबा बेवहाय 7Bआ जाहैबाय आं बे जा नाम्बारिं होनाय कुइसन बेनि 7Bखौसो फोरमायदों बेवहाय। दा 15A बिदिनो सिगाङाव थांब्ला नोंथांमोना थांखांनाय भिडिअखौ नायोब्ला बेखौ मोननो हागोन। 7Bआव बेनि फिननाया दङ। बेनिफ्राय नेक्स्टआव बे जा सि नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन। गोरान लिटमास खाखोराव जाथाय जाया, बेनिफ्राय गिसि लिटमास खाखोराव गोजा गाब जागोन। बेनिफ्राय बेनिनो बि नाम्बारनि जा सोंलु बेवहाय जागोन
सालफार अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै सालफार डाइ अक्साइड सोमजिगोन। गुबुन फारसेथिं जेब्ला गिसि लिटमास खाखोरा गोजा गाब जागोन अब्ला बेनि समानथायाबो एसे आलादा जायो। नैबे जाहैगोन सालफार डाइ अक्साइडआ H2O जों फिनजाथाय जानानै सालफिउरास एसिड सोमजियो। दा बे मोननै समानथायखौ नोंथांमोना लिरनो हायो जा बी नाम्बारनि सोंलु। बेनिफ्राय बेखौ हायाब्ला गुबुन मोनसे अर कुइसन दङ, बेखौ नोंथांमोना लिरनो हायो। बेवहाय सोंलुआ जाबाय धातु नङै गुदि मुवाया जेब्ला अक्सिजेनजों अरजाबो अब्ला मा रोखोमनि अक्साइडफोर सोरजियो। बेनिफ्राय बेवहाय दङ बी नाम्बाराव दङ मोनसे धातुनि मुं लिर जायखौ मिथिंगायाव उदां थासारियाव मोननाय जायो। दा बेबायदि दङ, बांद्राय गोरा कुइसन फैया। बेनिफ्राय बिदिनो दङ सी नाम्बाराव मार्किउरि अक्साइडखौ HGO बिदुं होयोब्ला मा जागोन, रासायनिक जाथायखौ लिरनो होदों। बेनिफ्राय मोनसे टेस्ट टिउबाव दैलाव नैबे CuSO4 कपार सालफेट लानानै मोनसे आयरननि थुख्रा सोमब्रनानै हो, 20 मिनिटनि उनाव जाथायखौ नायबिजिर। बेनिफ्राय बेयाव दङ मोननै कुइसन, आयरननि थुख्राया माबायदि सोलायगोन मख'नो होदों, रासायनिक जाथायनि मोनसे समानथाय लिर। बे 2019आव फैदों आरो बेनि जा फिननाय, बे फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। नोंथांमोना मोननो हाबाय बेनि फिननायखौ। धातु नङै अक्साइडफोर सोमजियो, नाम्बार ए नि फिननाया। बेनिफ्राय बी नाम्बारनि जा सोंलु, बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन, मिथिंगायाव उदां थासारियाव मोननाय मोनसे धातुनि मुङा सना। बेनिफ्राय सी नाम्बारनि जा सोंलु, बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन, मार्किउरि अक्साइडखौ बिदुं होयोब्ला मार्कारि आरो अक्सिजेन गेस सोमजियो। सोमजिनाय रासायनारि फिनजाथाया जाबाय बेबायदि जाहैगोन 2HGOS। बेनिफ्राय बिदुं होनानै जोङो बेखौ बायस्राहोबाय आरो बायस्रानानै बेयो मार्कारिया आलादा जाहैगोन आरो अक्सिजेन गेसआ आलादा जाहैगोन। बेनिफ्राय बेनि जा डी नाम्बारनि जा सोंलु, बे डी नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाबाय, आयरननि थुख्राया मुगा गाबनि जागोन आरो बेनि जा डीनि 2 नाम्बारनि फिननाय, बे फिननाया बेबायदि जागोन, सोमजिनाय रासायनारि समानथाया जाहैबाय आयरना कपार सालफेटजों फिनजाथाय जानायनि उनाव बे आयरन सालफेट आरो कपार सोमजिगोन। स' बेबायदि लिरब्लानो जाबाय। नोंथांमोना कुइसनखौ लिर, कुइसनखौ लिरनायनि उनाव फिननायखौ लिरनो हायो। बेनिफ्राय नेक्स्टआव सोंलुआ फैबाय 2016नि जा बे सोंलु, बेनि अपसनेल फैयो। स' नोंथांमोना जा कुइसनखौ मोजाङै जों नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे मोनफ्रोमबो इयाराव बे सेप्टारनिफ्राय जायखिजाया मोनसे गेबें फिननायखौ सायख' बिदि फैगोन आरो बेनिफ्राय 5 नाम्बाराव डाइरेक्ट फैगोन, 5 नाम्बारनि मोनसे कुइसन फैगोन आरो 5 नाम्बाराव बिदिनो फिसा फिसा कुइसन थागोन। स' बेबायदि रोखोमनि फैयो बे सेप्टारनिफ्राय। दा बेवहाय गाहायनि बबे धातुआ गुसु दैजों गोख्रै फिनजाथाय दिन्थियो। बेनि राइट एन्सारा जागोन नैबे सडियामा जाहैगोन। नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों 2016आव फैदों। बेनिफ्राय गुबुन मोनसे कुइसना जाहैबाय, बेवहाय सोंदों 18नि एआव सोंदों, बिदुं अक्सिजाबनाय माखौ बुङो, रासायनारि समानथाय होनानै बेखेव। दा बेबायदि दङ। बेनिफ्राय बेवहाय होदों गुबुन मोनसे कुइसना बी नाम्बाराव, कपार धातु सोदांनायनि फारिखान्थिखौ फोरमायना लिर आरो सावगारिजों दिन्थि। 2016आव फैनाय, बेखौ हायोब्ला नोंथांमोना 5 मार्क्स मोननो हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय, एन्सारफोरखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो। ए नाम्बारनि जा सोंलु, बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन, सालफाइड फेरखोनाखौ बांद्राय बारनि बिथाथियाव गोख्रोङै फुदुंनानै अक्साइडसिम सोलायनाय जायो। बे मावखान्थिखौनो बिदुं अक्सिजाबनाय बुंनाय जायो। बेनिफ्राय सोमजिनाय रासायनारि समानथाया जाहैबाय बेबायदि जागोन, नैबे ZNS जों बेबायदि अक्सिजेना फिनजाथाय जाबाय, बेनिफ्राय बेबायदि समानथाया सोमजिबाय। स' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय जा बेनि बी नाम्बारनि सोंलु, बे बी नाम्बारनि सोंलुनि फिननायखौ बेबायदि लिरनो हायो। गिबियावनो नोंथांमोना बे सावगारिखौ आखिनांगौ। बे सावगारिया नोंथांमोननि बिजाबावनो दंखायो, बेखौ जास्ट नोंथांमोना आखिब्लानो जाबाय। बेबायदि दङ आरो लिरनायखौ नोंथांमोना बेबायदि लिरनानै लानो हागोन, कपार धातुनि सोदांनायखौ मोब्लिब बिजिरख'आरि आदबजों सोदांनाय जायो। बे मावखान्थियाव गोग्गो नङि धातुखौ एन'ड हिसाबै लानाय जायो आरो गोग्गो धातुनि गोबां लावलिंखौ केथ'ड हिसाबै लानाय जायो। बेनिफ्राय मोब्लिब बिजिरख'ग्रानि गेजेरजों मोब्लिब दाहार थांहोयोब्ला एन'डनिफ्राय गोग्गो धातुआ मोब्लिब बिजिरख'ग्रायाव गलियो। मोब्लिब बिजिरख'ग्रानिफ्राय समान बिबांनि गोग्गो धातुआ केथ'डआव जमा जायो। गलिग्रा मैलाफोरा गलिलाव थाङो, नाथाय गलियै मैलाफोरा एन'डनि थालायाव एन'ड हाब्रु हिसाबै गोदि जयो। बेबायदियै कपार धातुखौ सोदांनाय जायो। स' कपार धातुखौ माबोरै सोदांनाय जायो, बेबायदि सोंलुखौ सोंब्ला नोंथांमोना सावगारिखौ आखिनायनि गेजेरजों, बेनिफ्राय बेफोरखौ लिरनायनि गेजेरजों नोंथांमोना लिरनानै लाब्लानो जाबाय। बे जाबाय 2016आव फैनाय। बेनिफ्राय बेखौ हायाब्ला गुबुन मोनसे अर होनाय दङ, बेखौबो नोंथांमोना लिरनो हायो। बेवहाय सोंलुआ जाहैबाय, मेग्नेसियाम आरो क्ल'रिननि इलेक्ट्रन फोथा सावगारिखौ दिन्थि। इलेक्ट्रन होनाय लानायजों मेग्नेसियाम क्ल'राइडनि सोमजिनायखौ दिन्थि। बे खौसेयाव थानाय आयनफोरा मा मा, बेबायदि सोंदों। बांद्राय गोरा कुइसन फैया, नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामब्लानो मोजां मार्क लाखिनो हागोन। आसा खालाम बयनियाबो फैबाय थानाय आनजादफोरा मोजां जागोन। बेनिफ्राय बेवहाय जा सोंलु दङ, बे सोंलुनि फिननायफोरा
बेबायदि जाहैगोन मेग्नेसियामनि इलेक्ट्रन फोथा सावगारिया जाहैबाय mg बेवहाय नोंथांमोना फोथाखौ बेबायदि लिरनो हायो स' फोथाखौ नोंथांमोना बेबायदि लिरबानो जाबाय बिथिं मोनसे बे सिङावबो होनाय गोसो बायदियै बेनिफ्राय क्ल'रिननि इलेक्ट्रन फोथा सावगारिया जाहैबाय बेबायदि स' गासै बेसेबां जागोन क्ल'रिना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै 6 7 गासै 7टा जागोन बे क्ल'रिननि सोरगिदिं मोनस्नि फोथाखौ नोंथांमोना आखिनो नांगोन स' माबोरै आखियो बेनि बागै नोंथांमोना जुदि मोन्थिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना बे चेप्टार 3नि प्लेलिस्टआव थांनानै बेफोरखौ मोजाङै नायफिननो नाजा भिडिअ होखानाय दङ बेनिफ्राय मेग्नेसियाम बे क्ल'राइडनि सोमजिनायखौ इलेक्ट्रन होनाय लानायजों दिन्थिनाय जाबाय दा गिबियावनो मेग्नेसियामा माबोरै मेग्नेसियाम बे क्ल'राइड सोमजियो बेखौ लिरनो थाखाय नोंथांमोना बेबायदि लिरग्रोनांगोन mg बेयो जाहैबाय फिनजाथाय जायैनि सिगाङाव जोङो बेखौ दिन्थिग्रोबाय बेनिफ्राय मोननै इलेक्ट्रन एंगारनानै बेयो मोनसे 2+ बेबायदि सोमजिगोन मेग्नेसियाम केटायन गुबुन फारसेथिं बेबो क्ल'रिना सोमजिगोन नोंथांमोना क्ल'रिनखौ नुनो मोनबाय क्ल'रिना बेबायदि 2H7 बेनि इलेक्ट्रनारि साजायनाय बेबायदि बेनिफ्राय मोनसे इलेक्ट्रन नाजावगोन आरो मोनसे इलेक्ट्रन नाजावोब्ला बेयो क्ल'राइड एनायन थामहिनबा मोनसे एनायन बेबायदि चार्ज मोननो हागोन बेयो आरो बेवहाय ट्रेन्सफार खालामनायखौ दिन्थिनाय जादों मेग्नेसियामनिफ्राय मोननै इलेक्ट्रना क्ल'रिनसिम बेबायदि ट्रेन्सफार जागोन आरो बेयो नाजावगोन आरो बेनिफ्राय Mg2+ सोमजिबाय मेग्नेसियामा मोननै इलेक्ट्रनखौ एंगारबाय आरो क्ल'रिना बे मोननै होनायखौ नाजावबाय मोनसे क्ल'रिना मोनसेल' इलेक्ट्रन नाजावनो हागोन आरो बेनिफ्राय बेबायदि मोनसे माइनास सोमजिबाय बेथिं 2खौ लिरनो नांगोन थ' बेबायदि जायो बेनिफ्राय आरो सोंबावदों मेग्नेसियाम क्ल'राइडआव सोमजिनाय आयनफोरा मा बेनि फिननायखौ नोंथांमोना बेखौ लिरनो हायो मोनसेया जाहैबाय मेग्नेसियाम 2+ थामहिनबा मेग्नेसियाम केटायन जों लिरनो हायो आरो क्ल'रिन माइनास एबा क्ल'राइड आयन बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय 20 नम्बरनि सोंलु बे जाबाय नेक्स्टआव नोंथांमोना 2015आव फैनाय सोंलु आरो बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन जे सोंलुआ जाहैबाय गाहायनि बबे धातुआव कपार साल्फेटनि गलिलावनिफ्राय कपारखौ दैखारगोन बेनि जा फिननाय बेयो जिंगा जागोन नोंथांमोना बेखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंलुआ दङ गाहायनि फिनजाथायफोरनि रासायनारि समानथाय लिर नाम्बार 1आव दङ गुदुं दै खफ'जों आयरननि फिनजाथाय नाम्बार 2आव दङ दैजों केलसियामनि फिनजाथाय बेनिफ्राय नाम्बार बिआव दङ मोनसे बिदिन्थिजों लोगोसे जामख'नायखौ बेखेवना लिरनो होदों आरो नाम्बार सिआव दङ सडियाम धातुखौ मानो केरासिन थाव सोमहाबना दोननाय जायो स' बे 2015 मायथाइयाव फैनाय गासैबो बेनिफ्राय बेनि जा फिननाय बे फिननायफोरा बेबायदि जाहैगोन ए नाम्बारनि 1 नाम्बारनि जा सोंलु बे फिननाया बेबायदि गुदुं दै खफ'जों आयरननि फिनजाथाय स' नोंथांमोना बेखौ लिरनानै लाब्लानो जाबाय ए फि नैबे जाबाय आयरन बे आयरनजों गुदुं दैया फिनजाथाय जादों आरो फिनजाथाय जानायनि उनाव बेबायदि सोमजिगोन फिनजाग्रा मुवाफोरा बेबायदि जाहैगोन आरो दैजों केलसियामनि फिनजाथायनि समानथाय बेबायदि जाहैगोन नोंथांमोना भिडिअखौ पज खालामनानै लिरनानै लानो हायो बेनिफ्राय बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन सोरबादि माखासे धातुफोरनि बिखुङा गोबाव सम सिदोमा बाराव लाखिब्ला जामख'यो बे बिजाथायखौनो जामख'नाय होनना बुंनाय जायो आरो बेनि मोनसे बिदिन्थिया जाहैबाय बिदिन्थि हिसाबै सोरा सिदोमा बाराव गोबाव सम थायोब्ला मुगा गाबनि थोरफो खायो जायखौ माराम बुंनाय जायो माराम जायोब्लानो लासै लासै सोरनि धातुफ्रा जामख'नो हमो बेबायदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय दङ जा नोंथांमोननि बे सि नाम्बारनि जा सोंलु बेयाव दङमोन सडियाम धातुखौ मानो केरासिन थाव सोमहाबना दोननाय जायो स' गिबियावनो बेनि सोंलुआ 2021 मायथाइयाव फैनायखाय बेखौ लिरफिननाय जायाखै बेयाव नोंथांमोना थांनानै एन्सारखौ नायनो हायो स्पेसियेल एग्जामिनेसन HSLC 2021 बे कुइसन नाम्बार 4A खौ नोंथांमोना नायब्लानो जाहैबाय बेवहायनो एन्सार होखानाय दङ बेखायनो बेवहाय लिरफिननाय जायाखै स' नोंथांमोना बे नैबे चेप्टारनि पार्ट 1 खौ नायब्लानो मोननो हागोन बेनिफ्राय बेवहाय सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट जोबथा सोंलु धातु बिजिरख'नाय समाव कार्बनेट आरो सालफाइड बेरखांनायखौ अक्साइडसिम सोलायहोनाय जायो बे जाबाय जोबथा कुइसन 2015 मायथाइनि बेनिफ्राय बेनि एन्सारा जाहैगोन मानोना अक्साइडसिम सोलायनाय उनाव धातुसिम बिजिरख'नो गोरलै जायो स' बेबायदि लिरब्लानो जाहैबाय बेबायदि लिरबानो नोंथांमोना मोजां मार्क लिरनो हागोन आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअफोरखौ नायनानै मोजां नांदों आरो नोंथांमोननि थाखाय गोबां हेफाजाब होदों होननानै जों आसा खालामो आरो जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनि मोजां रिजाल्टखौनो जों हास्थायो बेखायनो नोंथांमोननो बेफोरबायदि कुइसननि एन्सारफोरखौ नोंथांमोननो लाबोनाय जादों भिडिअ होनानै स' उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय